तो खुलुमबाय मानगोनां रायजोफोर जय बर' हारिनि मानसिया थैयो खुगायाव मैया थैयो आगानाव नंगौ रायजोफोर बे खोथाया एकदमबारे 100 to 10% सैथो मानसिया थैयो खुगायाव मैया थैयो आगानाव नोंथांमोनाबो नैबे खौरांखौ निउज मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो नुनो मोनखाबाय जानांगौ तो फाइनाली बेबारनि मिस इउनिभार्स इंडिया 2026 नि फाइनल रिजाल्टआ ओंखारबाय दा विनारा सोर आरो बबेनिफ्राय जानो हाखो फर्स्ट रानार अफ सेकेंड रानार अफ थर्ड रानार अफ फोर्थ रानार अफ सोर आरो बबेनिफ्राय देरहानो हाखो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो रायजोफोर तो बिथांमोननि गेजेराव जोंनिबो सासे बर' फिसा बाहागो लादोंमोन जायनि थाखाय फेसबुक ससियेल मिडियायाव साननैसो भट होनाय होयिखौ लाना गोबां गावजों गाव दान्थे बिदान्थे जालायदोंमोन कन्ट्रभार्सि सोलिलायदोंमोन थेवब्लाबो गोबां कन्ट्रभार्सि जालायनायनि गेजेरजोंब्लाबो पिंकी बसुमतारीया रायजो राजाफोरनि गोबां अननाय गोबां सापर्ट गोबां भट मोननानै फाइनाल 11 राउन्डसिम सौहैनो हादोंमोन नाथाय विनार जानो हायाखिसै पिंकी बसुमतारीया बेबारनि मिस इउनिभार्स इंडिया 2026 आव जेनबायदि रायजोफोर देरहानो हायाखिसै ओंखायनो सोरबा मोजांमोन गाज्रिमोन बेखौ आंहा बुंनांगौ जेबो गैया गोदोनि आबै आबौ आजै आजौमोननिफ्रायनो खुगा खुगा सोलिबोनाय नैबे मोनसे बाथ्रा फावा दिनैसिम गोमखांबाय थायो आरो खोथाया नंखायबो नङा बेयो दिनै रोखा फोरमान जानानै फैदों जे मानसिया थैयो खुगायाव मैया थैयो आगानाव राइट खोथाया सैथो मानसिया थैयो खुगायाव मैया थैयो आगानाव पिंकी बसुमतारीयाबो दिनै गावनि खुगायावनो गावनो जेननांदों होननानै आं सानो बिथाङा मा बुंदोंमोन जायनि कम्फर्ट बिथांमोननि लाइफ गावनि चॉइस जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया गासैखौबो जायनि कम्फर्ट बिथांमोननि लाइफ बिथांमोननि गावनि चॉइस जायजों हाबा जायो नैबे पिंकी बसुमतारीनि खुगानिफ्राय ओंखारनाय मात्र फंसेल' राव बे रावानो दिनै पिंकी बसुमतारीखौ फेजेनदों होननानै आं सानो बे पिंकी बसुमतारीनि फंनैसो रावखौ गोबां बर' रायजो राजा आरो गोबां बर' लाइमोनफोरा हजम खालामनो हायाखै दुखु मोनदों गोसोआव दुखु मोनदों बापरे गावबा गाव लाइफ गावबा गाव चॉइस जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया नायदो खोथाफोरा माबायदि भट होनाय होयैयाबदि गावबा गाव लाइफ गावबा गाव चॉइस बेखौ साननो रोंदोंना रोङाखै दिनै नोंथाङा रायजोनाव माबा मोनसे बिदों बेखौ गुरैयै खर' गंलायै बिनो गारै नायदावनासो बिदों नायदावनानै जुमुदै गारोब्ला गावनावनो नांफिनो बेखौ मोनथिगौना मोनथिया मोनथिगौना मोनथिया पिंकी बसुमतारीनि सायाव बानायनाय भिडिअनि कमेन्टफोरखौ आं गोबां नायनानै दाउट दंखायो जे देरहानाय नंखाया होनना फ्राय 100आव 90%आनो नेगेटिभ कमेन्ट खालामदों बयबो सोरबा बुंदों भट होना लाब गैया बर' सिख्लाफोरखौ आरो सोरबायाबा बुंदों हारिखौ बासायनोब्ला भट दा हो आरो सोरबायाबा बुंदों जे भट होनाय माने गुबुन हारिनि हौवाफोरखौसो जौगाहोहैनाय जागोन बेफोरबायदिनो गोबां कमेन्ट फरायख'नो हाया फ्राय 90%आनो नेगेटिभ कमेन्ट खालामदों आरोबाव बांसिन दुखुनांथाव बाथ्राया नैबे दिनै पिंकी बसुमतारीनि दिनावबो गोदोनि पुराना रावफोराबो बेरखांनायखौ जों नुनो मोनदों सासे ब्रादारा बुंदों आं जा खस्थ' खालामदों प्रनिता सर्गियारिखौ देरहाहोहरनायाव अब्ला सानना नायदो बर'फ्रा देरहाहोहरा नङा साथाम साब्रै अलरेडि देरहाहोहरखांबाय नाथाय सासेनिफ्रायबो रेसपन्स मोनाखिसै बर'फ्रा सब गुबुन हारिखौ डेभेलप खालामजोबहैदों बेनि गेजेराव बांसिन दुखु मोनदों होनोब्ला आं प्रनिता सर्गियारि बिथाङा सिदा सादा नुखा खोनाखा 2010आव सपन कुमार ब्रह्मनि प्रडाक्शनाव दिल्ली टू बडोलेण्ड मुभिखौ स्पष्ट भाबै बर' भाषाजोंनो बानायनानै थांबाय
बेनि उनाव फैयै फैयै अक्ट'बरनि 10 तारिख 2015 आव बिथाङा DID आव देरहासार जाबाय देरहासार जानो हाबाय DID आव बिथाङा देरहाखांनानै जाखो मा बर' भाषाखौनो बावगारबाय बर' भाषाखौनो रायज्लायनो रोंला बेसेबांबा दुखुनांथाव बाथ्रा बे 2010 आव बर' भाषाजों स्पष्ट भाबै बर' फिल्म बानायलांबाय बेसेबां गोबाव जादों हा बेसेबां गोबाव जादों 2010 11 12 13 14 15 मात्र 5 बोसोर मात्र 5 बोसोर सासे देदे दुदु राव रोंफुनाय गथ'आबो गावनि बर' बिमानि रावखौ 5 बोसोराव रावबो फाग्लाया बावगारा बे आफाया जोबोद मोजां मानसि जोबोद अनसुला नाथाय सोमखोर थांखांनाय खोथाखौ गोसोखांनानै गोसोआव दुखु दाला आरो नों गावखौ हारसिङै दासान आं दिनै हिन्दी बुंला नोंसोर आंखौ बिराद बुंबाय आं दिनै हिन्दी इंलिश एख' बुंला आं मोजाङै ट्राइ खालामगोन बर'आवनो बुंनो नोंसोर इखौनो लाखि जागोन ना आदा ना बिनानाव नोंसोर दैजिं फेस्टिभेलाव फैनानै जोंनि आसाम बड'लेण्डखौ बिराद मोजांथार क्राउड खिथिनानै खालामबाय बिउटिफुल क्राउड माबोरै मोनदों आंनि मोसानायनि नायनायखौ लाइभखौ मोजां मोनदों आदाया मोजां मोनदों नोंसोर माबोरै मोनदों रायजो राजाखौ मोजां ओइ बोथोराथ' दाथ' गैया गांजेमानि थाखाय आरो आंथ' नोंसोरनि थाखाय गांजेमाखौबो मोसाबाय माबोरै मोनदों आंनि बर' गांजेमाखौ आयहैमा नोंनि फैना सोरबा फोथायनो हागोन ना नोंथांमोना फोथायनो हागोन ना रायजोफोर कमेन्ट बक्सआव बयबो कमेन्ट खालामलाय बे खोथाया बेसेबां गनायजाथावना दा जियानो जा बेबारनि मिस इउनिभार्स इन्डिया 2026 नि फाइनाल रिजाल्टआव सोर सोर उइनार जानो हाखो सोर आरो माबेनिफ्राय देरहासार जानो हाखो बेखौ आं नोंथांमोननो स्पष्ट भाबै खोन्थालांगासिनो जोंनिफ्राय पिंकि बसुमतारिया जेनबाय रायजोफोर बेखौ आं नोंथांमोननो सिगाङावनो खोन्थाखाबाय दा बिथांमोननि गेजेराव सोर फार्स्ट रानार आप सेकेन्ड रानार आप थार्ड रानार आप आरो फोर्थ रानार आप सोर उइनार जानो हाखो बेखौ स्पष्ट भाबै नोंथांमोननो खोन्थालांगासिनो द फार्स्ट पजिशनाव जोंहा फार्स्ट रानार आपआव तामिलनाडुनिफ्राय द फाइस्नाफि जेनिस बिथाङा फार्स्ट पजिशनाव देरहासार जानो हादों सेकेन्ड रानार आपआव जादों गुजरातनिफ्राय अनुश्री सादारलेकार सेकेन्ड उइनारखौ सेकेन्ड पजिशनखौ गुजरातनिफ्राय आवग्रिनो हादों द थार्ड रानार आप थार्ड पजिशनाव महाराष्ट्रनिफ्राय आवग्रिनो हादों तेजासैनि श्रीवास्तवा बिथाङा महाराष्ट्रनिफ्राय द फोर्थ रानार आप फोर्थ पजिशनखौ आवग्रिनो हादों उत्तराखंडनिफ्राय अनुपा फासिस्ट बिथाङा उत्तराखंडनिफ्राय फोर्थ पजिशनखौ आवग्रिनो हादों